जों बेलाय वानालाय दंलायो जों कयदिन आगे जों बिक्ला रमानी जे चिनी दिप्राव जों ग्रीन जून हे रमानी अब उल्टांगै थांखा अब जों मानजाखा चिनी हास्टेगो एट प्रेजेंट चिनी 27 केस दं पॉजिटिव केस कोन बिसिगो जों नुखा बेसिबा चिनी BSF कैम्प होते मानजाखा चिनी 138 battalion BSF Ambasa कैम्प होते जों पॉजिटिव केस कोरोना भाइरस मालगै दंगो मनि बागै जों जत तब दलाय डिस्ट्रिक्ट नो जों रेड जोन डिक्लेयर रिखा आंगो मन कोयना मुसुगो ताबो तिब्रा हास्टेन बरगो जतनो वनालायजाक क्रिलायजाक तेबो जों नुखा गोबां मानसिनि हातान दंनाय र चिन तिब्रा सा बा वानसाफान उमथुम गोबां मानसिनि जे फादा दंनाय र फादा हास्ते दंनाय र बरक ताबो तुलु तिब्रा हाबै दंगो आं खोनागा रायजो बारिगो गोबां माताबो 600 हाय बरक ताबो हाय दंगो ते जों अब साइनिका जे चराइबारि गेट स्पेशली आरो जों 24 घंटा ड्यूटी जोंनि हेल्थ डिपार्टमेंट होते जों आरो डाक्टर और नार्स जों एंगेज होयो दंगो जे बरक हाबफैनाय फार्स्ट टेस्ट मा खायजानाय टेस्ट खायजागै जों जुदि नेगेटिव मा जाखांख्लाय जों 1-2 दिन तंगै बरक जों होम क्वारंटाइन खायनाय ते पॉजिटिव मा जाखांखाय जों बरनो जोंनि आइसोलेशन रूमाव बरक जों दानाय अबेलाय जों सरकार खायसे जों प्लान खायखा बे प्रटेक्ट डिस्ट्रिक्टआव प्रटेक्ट सब डिविजनाव जों क्वारंटाइन सेन्टार जों खुलाव रखा आरो बरनाव तंनाय बाय जों व्यवस्था खाय दंगो दिनै जों खानाखा दिनै बेसेबा जोंनि BSF कैम्प होते ताबक जों 27 दिनै केस पॉजिटिव केस दङ COVID-19 आरो बिसिङाव जों खानाखा गोदै हिंखाय बेलायके चराय 10 বছর 12 বছরनि चराय माइनर एज आरो बरक मानजाखा तेबो जों खानाखा अब एकै फेमिलिनि नि जों खानागो अब बेलाय वाना मासंसा आबनि बागै जों ताबक जत्तनो बेलायखनि केयारफुल बेलायखनि जों सिनसियार तोना दरकार ते आं कबो जत्त चिनि हास्तेनि बरगनो तमाति हाते मानसा जत्तनो जों सरकारनि रायदानो मानै माचलायनाय जे लकडाउन जों डिक्लेयर माने जे लकडाउन नि जे रूल मटे माने तो तंखे बेलाय चावो तेबो जों सोशल डिस्टेंस खायदों बेलाय चावो जों दिनै हास्तेनि बरगनो जों खानाखा गोबां मानसि बरगनो हास्तेयाव तो बिरमान माइ दंखा स्टूडेंट दङ जागा खामु दानाय दङ एमप्लय दङ जेबर रुगि नायजों थानाय दङ बाहाय गोबां मानसि जों खानाय दङ आबानि बागै जोंनि सरकार जों अक्लियर जों डिक्लेयर रेखा जों असाइनमेंट रेडी रेखा आरो बिजि गोबां मानसि अफिसार्स दे इनचार्ज जों खाय रेखा बरबाय कन्टाक्ट खायदि बरनि फोन नम्बर दङ दिनै जों नुखा जागा तामिलनाडु दिनै विकास सिंह दिनै एडिशनल सेक्रेटारि IS बो आर्मी इनचार्ज बर असाइन खायगामो जों तेलेंगाना दङ दिनै सहदेव दास बो सेक्रेटारि बो तेलेंगाना स्टेट बो नायनाय बरनि फोन नम्बर दङ ते कर्नाटकाव दङ दिनै मैडम दिनै तनुश्री देवर्मा सेक्रेटारि बरनि फोन नम्बर दङ आसामाव दङ दिनै सोनिया गुप्ता बो सेक्रेटारि ते वेस्ट बेंगल दङ अपूर्व राय सेक्रेटारि दङ ते महाराष्ट्रआव किरण गिट्टे जों बनो असाइन खायखा ते बाद की स्टेट जे असाइन खायजा गया अब दिनै देवानंद रियांग ICS ऑफिसर एडिशनल सेक्रेटारि बनायनाय ते बाद स्टेट दिनै दिल्ली हरियाणा नि गोबां स्टेट जे बाद दंनाय र दिनै मेघालया अमाहायर बागै जों असाइन खायखा दिनै देवानंद रियांग बबाय कन्टाक्ट खायदि बो बनि फोन नम्बर दङ आबनि बागै जे दिनै सिक्लाराव जे फादा दंनाय र गोबां मानसि बरक ताबो चाय दंखा दिनै हायद्राबाद मुम्बाइ जों बरनो इमिडिएट जों फर्म बोरै लिखा फर्म फिलआप मा खायनाय फर्म फिलआप जा सामिन मा खायनाय दिनै आरो इमेल नम्बर दङ दिनै आरो स्टैंडर्ड फैमिली नायनाय दिनै LS दालनाव बगे दिनै चेयरमैन बन लगते करके दङ बरक नागिन खाय दङ बनि बागै जों जत्तनो बरनि फोन नम्बर इजा बरनि इमेल नम्बर इजा जज आरो कन्टाक्ट खायदि बरन जों बाहायख्लै तबनाय जों दिनै कैबिनेट मीटिंग दङ जों सालायनो बरनो ट्रेन बाय तबनाय बास बाय तबनाय जों खागा ट्रेन बाय तबनाय स्पेशल ट्रेन जों एप्लाई खायगा जों होम मिनिस्टार चिठी सुइखा दिनै मुख्यमंत्री चीफ मिनिस्टर दिनै बिप्लब कुमार देव बरमना को सुइखा चिठी जाते जों स्पेशल ट्रेन पॉइंट टू पॉइंट देना बागै जों अलरेडी होम मिनिस्टार चिठी सुइजा बो कय दिन नायसिन दंदि जों रेस्पन्ड माननाय आबनि बागै
जों अरो जे जोंनि अफिसार्स जोंनि अफिसार जों असाइनमेंट रमानि आबाइनो कन्टेक्ट खायदि दैबो जों गोबां मान नुखा जोंनि हालत तंनाय जोंनि स्टैंडर्ड पर्सन बर एप्लाइ खायमानि फाइनेंशियल एसिस्टेंट नि बागै जों रि दङ अनेक बर लेखा जोंनि मले रिपोर्टआव जों नुखा प्राय 4000 ऊपर बेनिफिशियारिज 4000 बेनिफिशियारिज रिजाखा अब जोंनि लिस्ट फाइखा तै बाद गोबां माया दंख तै प्राय जोंनि 2-3 हजार एप्लिकेंट अब जाय दंख बेफोरनि कारणे अब जों वेरिफिकेशन खाय दङ अब बरनि मोबाइल नंबर गथ गया बर एकाउंट नंबर गथ गया आमाहे जों खानाका अब बागै अब मिसमेच जोंनि दंखा बिसा अब किसा प्रॉब्लेम होई दंखा अब जों दा चेक खाय दङ जों जदि ऑथेंटिक मनजा खांखाय बरनि जों डायरी नाय आं खानाका प्राय एप्लिकेशन जराय दङ तैबो अब तिनि 17 जरा जों अब रिनाय अब जतनो आं कय साबो जे बर तखन मायाखौ अब बिसा दज्ज तंदि बिसा पेशेंट तंदि जों सरकार तरफ থেকে जों हेल्प खायले बागै जों चेष्टा खाय दङ बने बागै आं अब दिनै सानामसुगो दिनै सरकार बाय दिनै नकि कोऑपरेट खायदि दिनै गभर्नमेंट जे मानसाक जों सामु खाय दङ आं खागाव अमन पुइला दिनै स्टेट गभर्नमेंट दिनै गोबां मा दिनै बरनो जों हेल्प खाय दङ शुधु निन अरो फातान बरनो सिनिया अरो तिब्रा बाहायनो जोंनि बिपिएल फैमिली अर्डर फैमिली जों फ्री रेशन दै दङ दैबो दिनै गोबां मा दिनै एपिएल फैमिली नो जे बर रेशन कार्ड करै जे बर अब कार्ड करै रन थाइनो जों हेल्प खाय दङ जों अब सागलाय जत तिन बररो तमा वानसा तेमाति प्रासा जों जे बररो विशेष के मासे हांखलाय नो इमिडिएटली नो दाइतिन नो खबर रेडी दिनै जों वीडियो दिनै एलाकानि वीडियो दिनै एसडीएम ते पुलिस थाना आरो नाव थांया पुलिस खायदि केबो माइ मासे तांथु केबो अबहाय बिरमानता माथो तैबो जों सागलाय गाव माहाय जे बर रुगिं तो हांखलाय नो सन्देह तो हांखलाय जे बर कोरोना भाइरास नि सिम्पटम रंगै तो हांखलाय इमिडिएटली नाव थांय हस्पिटाल थांदि ते बर हेल्पलाइन जों रेडिखा ते थाना थां जज खायदि आबनि बगै आं कयनाय अजराबो जों बेलायखि सिरियास जों बेलायखि क्राइसिस चलाय दङ दिन राज्यको सारा भारतवर्ष बेलाय क्राइसिस चलाय दङ नट ओनली भारतवर्ष ऑल वर्ल्ड सारा विश्व दाव बेलायनि क्राइसिस अ कोरोना भाइरास तैगि आबनि बगै आं कयनाय जत्तनो अजराबो जों खाबाक्सा याफ्रि बाक्सा प्राय जों सावमा थालायनाय बे दिनै सरकारनो नाव मा चुबानाय जों गोबां मानसिनि बेलाय हामबाय मारागो दिनै गोबां मानसिनि एनजिअ राव दिनै बे वेल विशाराव गोबां मानसिनो चुबाय दङ नोंनि गोबां डिपार्टमेंट हयते दिन कोम्पानी हयते गोबां सेल्फ हेल्प ग्रुप बे एनजिअ राव बर भाइनो साबुन ब्रुं चुबाय दङ आं बर बेलाय हामबाय मारागो हामबाय बने बगै जत्तनो आं दिन कय सानाय फायदि जों अजराव जत्तनो केमन दोष दुरलायगै और ब्लेम गेम खेलायगै ना निनि पलिटिकल पार्टी ना धर्म जेकुनु बरनो जों जाते अजराव कोऑपरेट खेलायगै जों माथुलायनाय अबनो आनि कयनो हायनो आं दिनै अबनो सानाय जे दिनै हासने बाराव दाबो जों दिनै अर भाइनो कोरोना भाइरास बाराय दङ पजिटिव मागै दङ बेलाय किमा संसा दिनै आसाम हते नर्थ इस्ट जों सेकेन्ड नङै दङ त्रिपुरा राज्य आंनि बागै जत्तनो बेलाय फायदि जों अजराव जों ईशानो सुरिलायनाय काइटनो सुरिलायनाय सुरै जाते जों दिनै त्रिपुरा राज्यआव ओ कोरोना भाइरास नतै जों बरनो फाइट खायनाय दाबो दिनै मेइन शत्रु मेइन एनिमी हिंखाय दिनै कोरोना भाइरास कोविड-19 ओ कोविड-19 जों बाल बाक्सा या प्रिबाक्साखाय जों बनो मा मेचमनाय बरनो जों रक्षा माखायनाय हामबाय।